Này, này ạ, ayu. Lan dây dừng đấy, rồi xin đấy. Dosti dekho loka सैमाजों मावजिजों हनै जि लोगोथार मा खालामनो मा अरबाय थाखो ना माखो बिलाय उइ मेव मेव माबा आहार जानो बायदि आयु सोलाजोब्बाय खोमोनखौनो माथो फिसा ना माथो सोलाय माबा आहार जानाय थांबाय दाख्लै मिनियाव नुदों आंबो मा मावजिना सोलाजोब्बाय मेव लोगोथार फिसा बायदिसो मोनबाय दां Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ बयखौबो गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय. So दिनैहाय जोङो आलासि जानो फैदों आंनि सासे माने बिखुनजोजों ओमफ्राय नैबे जाबाय ड्रिमनि आंनि बिबोनांनि फिसाजो ओमफ्राय जोङो दायो दङ गसाइगावनि बामुनखुरा होननाय गामियाव आरो ओमफ्राय दा आलासि जानो लिंहरदों नालाय हनै बाबायाहाय ना सारगासिनो दङ फख्रिया हनै गिदिरथार नायनोसै होमबा नोंथांमोननोबो देखायलांसै थुदो नै आंनि बिबोनां जारां मा नाममोनलाय दावरि प्रडाक्शननि एक्टरा नै नायनानै लाद' स्क्रिप्ट लिरगासिनो दं ए नायसोमोन दङ आंखौबा लाया आंखौ लानांगोन थां बुंहै थां ओइ दा बाबाया नै ना सारनो नागिरदों बिस्रानि फख्रि आलासि जानो फैदों जोङो ओमफ्राय बबेथिं थांनांगौ नैजों थांजायो नै जंगल पता चला है थांजायो दा माइ Kasihuna. Maselah mendeng nama. Mana lo mendeng? Oh, nih sarbobai. Nah gitu dong ya? Ayo, toble bawa. Menbaik. Karbaik. Wah, kriket namun bawa nih. Masih nih nubai nih, murah aja kabau. Iku mun nama nungu nailai. Iku ndang itu loga. Si buja be ko ribu kabau be. Mun lang. Namun bai ho nih. Na kriket. Roda dan saya. Puri mai bergarot. Ubah kan saya doang. Pas sudah sih. Galsio. Ayo. Teman kau. Mai bariau garbai. Balcingau tanai nungan nalai, kini nih mai bariau garbai nih. Masih besing.
Pura. Nei, mai variaवनो ना अबेनि ना सफैखो होनदोलायनो फुख्रिनिफ्राय बे डाइरेक्ट गाहरबायहाय माने बाल्थिङाव थानाय नङा नालाय ओंखायनो माइ बारियावनो गाहरबाय नाखौहाय दाहाय हमनानै लांसै डेन्जार टेकनिक नै जि समायना नुखायो नै माइफोरखौहाय आयु ब्रिकेट ना ब्रिकेट बाप रे जंगल में खेत के बीच में बड़ा सा मछली एक हनाय सारनो लाबावदों दायो बाबाया 1 2 3 माइ बारि दुब्लि गेजेरजों थाबायनो बा मोजां मोनखायो भिउखौ जि मोजां नुयो आरोना ओइथिंजाय ना सारनायखौ नायनोसै र' आरो सासे सारदों जों जे सादों नाया नायद' रायजोफोर मा मा नाथाय रौ दां ना रौ मिरगा सारनायखौ नायखांबाय सारगासिनो दङ खिन्थु सान्दुङा ओरैबायदि थां गोराथार माने गोजां बोथोरनि सान्दुङा बिराद गोरा जाखायो गरम मोनथारबाय एसे साहायाव थांसै थ' माबा लिरदोंना स्क्रिप्ट आच्छा आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो नोंथांमोना दावरि प्रडाक्शनखौ नायोना नाया मिथिला किन्तु नोंथांमोना माने बिसोरो माने सर्ट मुभि बानायो आरो आंनि बिबोनांमोना थ' नोंथांमोना नायनो हागोन दावरि प्रडाक्शननि भिडिअसफोरखौहाय आङो लिंकखौहाय माने डिसक्रिपशनाव होगोन आरो स' बिसोरो दायो स्क्रिप्ट लिरगासिनो दंनो बेखौनो नायनो थांनां र' खिजानि आंनो रल होयो खोमा मा लांखानिफ्राय बुंगासिनो आङो नोमबा जोंनोबो रल होदो होननानै एक्टिंआव होयोना होआ र' थांनानै बुंहैनायनो आं नै ओमफ्राय दावरि प्रडाक्शननि स्क्रिप्ट लिरगासिनो दङ सेलिब्रिटि दंजोबो बेहाय लिरखांबाय स' लोगोफोर आङो दायो नै आंनि बिबोनां जायो बिसोरो माने दावरि प्रडाक्शननि डिरेक्टर प्लास प्रडिउसार बिसोरो ओमफ्राय किसुमान सेलिब्रिटिसबो दङ बिसोरखौ आङो माने खायसे खायसेखौ आरो ओरैनो बिबोनांमोनखौथ' लोगो मोनखायो ओमफ्राय आरो सासे दंबावो बेखौ दिनैसो आङो नुदों आरो थ' आङो इन्ट्रडाक्शन होनोसै जुदिहाय नोंथांमोना जुदि दावरि प्रडाक्शनखौहाय जुदि नायबाय थायो होमबा नुदों जानांगौ नैबेलाय मा नाम खोन्थाना लाद' आंनि नामखौ मिन्थि बसुमतारी मिन्थि बसुमतारी बामोनखुरानि थ' गसाइगाव बामोनखुरानि बिसोरो थ' बानायबाय थायो ओमफ्राय जुदि नोंथांमोना बिसोरनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा माने लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आङो लिंकखौहाय डिसक्रिपशनाव होगोन थ' बेनो आरो आंबो लोगो मोनाखैमोन नालाय दिनै लोगो मोननानै मोजां मोनबाय आं बुंगासिनो नै बिबोनाङा इयो केमेरामेन आंनोबो रल हो होनगासिनो दङ रल होआबा दिगदार दं बियो रल बिनांसिगोन दायो माने बिसोरो लोगो नांनानै स्क्रिप्ट लिरगासिनो दङ थ' नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन आरो ना ओमफ्राय दिनै बेबो बिबोनां बेखौ जायफोरा माने सर्ट मुभि नायनो इन्ट्रेस्ट मोनो दावरि प्रडाक्शनखौ जुदि नायदोंबा बेखौ नुदों जानांगौ नामखौ खोन्थादो नामा जारांसा बसुमतारी बेबो आंनि बिबोनाङानो जायो ओंखायनो न'आवनो दंखाजोबो डिरेक्टर प्रडिउसार एक्टर ना ओंखायनो आंखौबो बुंगासिनो आङो रला माबार होदो होननानै नाखौनो नै जि बुरजा सारगासिनो थोबायथ' ना गामि गंसे जाहोनो नागिरदों र' नै नाया जि बुरजा सारखाबाय माने सारनानै इन्ट्रेस्ट मोनलांनानैनो बारा सारबायदां बायदि मोनबाय ब्रिकेट बांसिन ने कमल काट गैया खोमा कमल काटा दङलै मोना जि बुरजा सारबाय नै ना नायनोबा नाय नाया आयु लान्जायजोंनो आंखौ खुस्र'जोबसिगोनदां नै रायजोफोर नायद' नाया ना जानोबा फैद'
लानजाया नायलाय ओरैबायदि गिलिर खै केजि जागोनथाय दख'नायावनो बुज्राबजोब्बाय लानजायजों नै जि बुरजा सारबाय गामि गंसे जासिगोन खुमब्राना बियो Few moments later. स' लोगोफोर आं दायो माने आरो सासेबाव दंबावो बे दावरि प्रडाक्शननि बिसोर माने मोनसे माने टीम दं आरोना थ' बांसिनानो माने मेन लिड रलखौहाय खालामो एक्ट्रेस नै बेनो मा नाम खोन्थाना लादो मेरिना लाहारि मेरिना लाहारि अ थ' बेनो जाबाय मेरिना लाहारि दावरि प्रडाक्शनावहाय रल खालामो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा मिथिगोन सिनायदोंना बेखौहाय नायनानै ला नै ओमफ्राय लोगोसे आरो दिनै सासे माने सिंगार थ' नोंथांमोनखौहाय आङो इन्ट्रडाक्सन खालामना होनोसै थ' नैबेनो जाहैबाय नाम खोन्थादो दर्शन ब्रह्म थ' बेनाबो इउटुब चेनेल दङ बारा बावाखै खुलिनाया नोंथांमोना नायनो हागोन मोजाङैनो मेथाइ रोजाबो थ' दिनैहाय खोनासंसै बिनि मेथाइ खननायखौ लाइभनो ओरैनोथ' भिडिअ'आवसो नायदोंमोन नालाय ओंखायनो दे होमबा खनदो ना नोंथांमोना दिनैहाय माने बहुत गोबाव जाबायमोन आंबो मेथाइ रोजाबैया ओमफ्राय जिहेतु आं दिनैहाय लोगो मोनबाय नै दर्शन ब्रह्मखौहाय बेहाबो इउटुब चेनेल दङ ओमफ्राय बेयो बहुत मोजां माने लाइक गिटारिस्ट काम सिंगार थ' दाथ' आंनाबो माने हबिया सिंगिं माने मेथाइ खननो मोजां मोनो नालाय ओमफ्राय दा लोगो मोननायखाय आंहाबो माने जस उथिबाय ओंखायनो सानबाय ज'नो मेथाइ खनसै ओमफ्राय दा मेथाइखौ जोङो रोजाबगोन बे लेटेस्ट रितु रिबानि जितु टु हिर रान्झा मेथाइखौ सानैजोंहाय रोजाबनो नागिरदों बिदि बाराथ' प्रेक्टिस खालामनाय जायासै ओरैनो ससे ओरैनो पेराग्राफ मोनसे ट्राइ खालामसै खोनासंनो नोंथांमोना मोजांबाबो गाज्रिबाबो होनदो
20 minutes later. नै जों बामोनखुराव आलासि जानो फैदों नालाय आंना बिखुनजो नै जोंनि मानि असे बिनानाव ओमफ्राय नै खानाया जि गोथाव गोथाव संथारदों मा मा संखो खुमब्राजों दाउजों औ ओमफ्राय ना बयल ओमफ्राय एलान्सिजों अमाजों एलान्सिजों अमाजों ओमफ्राय नै आं आसार रानगासिनो आसार जि गोथाव नुखाबायहाय नै नायदो खुमब्राजों दाउजों बिथिं एलान्सि होनदों नामा एलान्सिजों अमाजों आरो ना फुख्रिनिनो ना आं सायनायखौथ' देखायनो हायासै आङो मेथाइ खननायाव बेस्थ' थाबाय दा नांबावगौबा लोगो मोननानै ओमफ्राय नै दायो जों ओंखाम जानोसै गोथाव गोथावनो लुगैनाङा दे नोंथांमोना जादो दे औ दे Later that same evening. दख'ना सोंदों रायजोफोर न'आवनो आरो सासे आइ सासेनाव फैदों माने जोंना बिहावनि असे बिदानि न'आवहाय फैदों आरो दा गामियावहाय बामोनखुरायाव सि सोंगासिनो दङ सि सोंनायखौ देखायहरनो आं सि सोंगासिनो दङ मा होनो बेखौहाय मा दख'ना होनगोन बेखौ मा खुन्दुंनि होनदां बे खुन्दुं गुबै ना लादोरे आगर गुबै सुथि होनो आरो सुथि लगाय लथायाव बिदुनाव आगर लानाय होनो बिदुनाव आगर लानाय दाना नै नुनोनो थांला बिदि सोंनायखौ ने बुहुदानो बारा दालानो ना गामियाव दाबो सोलियो आरो ना नै दागासिनो औ दाफिनजोब्बाय नै हांसोआ मिनिदो हाय होन हाय आरुसा नै हिलाङाव गेलेदों हाय बाय बाय होनदो दे बाय बाय जेबो बुंला थांसै आं बाय बाय गुड बय आयु बाय आयु फ्लाइं किस दे फ्लाइं किस मा होनदो आयु A little longer than a few minutes later. मा हरफानो नागिरदों नै नाबो दहाय सारनाय नाया जाहोसै जाहोनानै नै हरबावसै नै आंना मायाहाय आलासि जानो लेंहरनानै संनानै जाहोसै जानानै हरफाबावनोसै नाखौबो
गावसोरलाय जानो राखिला नोंसिना साबसे जोंना नाङा नांदो सानैजों माने सनै हरनोसै आं आङो फुङाव लाखिनायानो दङ मानैल' हर मोनाबाय दायो जोङो थांनो ओंखारबाय आरोना ओंखायनो माया हले ना हरनो नागिरदों ओमफ्राय आङो माने मेरला लिमु नुनायखाय लिमु लांफानोसै होनना बुंबाय आरोना नै खाबाय खोमसि खोमलावबाबो नै ओमफ्राय मुदुफुलबो नै फ्रेस फ्रेस गासिबो अर्गेनिक न'नि गोजाजोब फुख्रिबो दङ नानिबो जेबो प्रब्लेम गैया सारबानो मोनजायो दाउबो फियो दाउबो मोनजायो बुथारबानो मोनजालाबायो जोंनाव जानायनि उफाव गैले जानायनि अभाब गैया अमाबो फियो अमाथ' मोना बेहाय नोंसोर फै मोसौ दं गाइखेरा सेरबानो मोनलोङो दैखौसो गाब बिसिया लायहोदोंदां गाइखेर लोंनो होनबाबो सेरब्रबबानो मोनलोङो आरो बेबायदि आरोना माने गासिबो मैगं थाइगं गासिबो गायजोबो ना ओमफ्राय माबाफोर बुंनो आंनि रायजोफोर 1.5 मन आलु गायखांबाय दा माबाबावसै लाफा मुला गासिबो खुबैजोबबावसै जों बायनानै जाखायाबा ओंखायनो जों दालि बायो अमा बायो अमाखौ बेहाय फिसिनो मोना जाहैदों बामोन खुरायावहाय आगोलनिफ्रायनो माबा दंनो आरो बाधा दंनो ओंखायनो रावबो गामियाव फिसिनो मोना आरो अमाखौहाय ओंखायनो जायोबाबो बिसोरो बायनानैसो जायो आरो बाखिथ' गासिबो न'नि गोजा खालि अमाखौल' दिनै जोंनो बायनानै जाहोदों दे होमबा ना जों थांबाय थानोसै माया नै बिराद सिख्लाथार जोंना आरो सासे सिख्ला दंबावो बिनिनो उन्दैसिन बेदर माने ओरैबायदि गोथाव संबाय नालाय बिब'आ गोथाव मोननानै नै जागासिनो दङ मा जादों खुमब्राजों दाउजोंनो बेखौ नुखांखाबायदां आइखौ माबो बुङो आइबो बुङो आङो खांख्राइबारिनि आं आलासि जाहैनो थांदोंमोन आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायदोंबा नुगोन बैसागु समाव थांदोंमोन आरो ओमफ्राय नै दिनै आरो लाफावबाय आंखौ लानानै दिनै बेरायबाय आरो स' गाइस आं दिनैनि भिडिअखौहाय एसेयावनो फोजोबनोसै दिनै सानसे मा मा खालामखो मा मा खालामलांखो आं नोंथांमोननो देखायजोबखाबाय आंनि बिखुनजोनि असे बिनानावनि न'आव फैदोंमोन आरोना ओमफ्राय आलासि जानो लिंहरदोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो दिनै माने ना बेदरबो जाबाय लोगोसे एसे मेथाइबो खनबाय एसे इन्जय खालामबाय आरो बहुद गोबावनि उनावहाय ओमफ्राय दायो थांसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरहरदो आरो जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो दे होमबा आं भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै बाय बाय सि इउ नेक्स्ट